सेबनानै बायदि नुदों आरे नांलाजोब्बायसो दाना सोर फैबावगोन आंनावलाय देख रहा है तू कौन आएगा अभी बार बार 2 बार खराब हुआ है मेरा फिर थाङो सिरि सिरि सोरांसा बसुमतारी आगैया नुजाफैनो हाबाय जोंहा हाय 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 होनदों हेल' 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 हेपि बैसागु एडभान्स आगै मा ओंख्रि जानानै फैनाय खोन्थाहरदो ओमफ्राय जोंहा रुपसिं सरग'यारि आगैयाबो सफैनो हादों हाय नों हेल' मा ओंख्रि जानानै फैखो नोंनिसिमबो हेपि बैसागु निलेक्स लाइक होबाय थेंक इउ आंनि जावैसो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ हाय सना होनदों हेल' सना हेल' आगै ओमफ्राय गौतम बसुमतारिया मा होनदों जोंनिया मा जायामोन बाजै सना होनदों आङो बै माबा बायदि नोंसोर फैनाय बायदि लाइभखौ फैनो रोङाहाय जाया आंना आवाजखौनो माबा आंनि आवाजखौनो खोनाफिनो 20 बारसो गाबो माबा रेकर्डिं बे स्क्रिन रेकर्डिं ना मा होनो बिदि फैनो रोङा आङो ओमफ्राय निलेक्स जावैसा मा होनदों जोंनि एलबाम लानायखौ नायहैदो आइखुनजो सम मोनबा बे नोंसोर कलेजाव मोसानाया नामा आं बेखौलाय नायखांबायना प्रि बैसागु माबाया बेखौ नायखांबायथ' आं ओमफ्राय बिपर बर' मा होनदों जोंहा बिफाया मानो दानखो होनदों माबाया मानो दानखो बे रोङा नालाय दानबाय आङो माथो आंनि आवाजखौनो खोनाबाय थायो बेलाय ओमफ्राय जोंहा रुपसिं आगैया होनदों सोर ओइ लाइक हराखै नोंसोरो मेंख'फोर गथ'फोर थाब लाइक हर गासिबो दावराव जायाबा माथो बै टिभि रुमाव उन्दुबाय थां नोंहा ओमफ्राय रुपसिं आगैया मा होनदों जोंहा आलु नासोमोन गोथावानो दे ओमफ्राय रुपसिङा बाजै सना नुदों आरोना रुपसिं आगैया अबेनि खोन्थाहरसाय नेहा हेल' हेल' नेहा आगै वेलकाम हेपि बैसागु नेहा आगै बाजै ददेरेनो सोरांसा बैसागु गैयालै आब' ओंख्रिया बेलाहिजों बैसागु गैयालै आब' बैसागु होनदों आरो ना ओमफ्राय गैयालै आब' ओंख्रिया बिलाहिजों नाजोंसोमोन बेनो गैया जाबावबाय नोंसोरलाय मा ओंख्रि जोंनिया दहायनि अनला ना टमेट'मोन ओमफ्राय खोन्थानि मारै खालामो दे जागोन दे बेफोर बाजै गावदां आं कमिउनिटि पस्ट खालामखादों आइखुनजो इउटुबाव नुखाबाय आङो दे दहायनिखौ नायखाबाय आं कमेन्टबो हरखाबाय बे हांसो खेला गेलेलायनाया दा निलिक्स बाजै जावैसो ओमफ्राय रुपसिं बाजै दुलाय बे सोरबा सिनायनायखासो बे रुपसिं सरग'यारिया खोन्थाहरलाय सोर नोङो मेन आइडिजों फैलाय थाबनो ओमफ्राय सोरांसाया लाइक दानाबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गौतम बाजैया डाबल जादों डाबल जादों आवासाहाय एम बर' ब्लग बि रुपसिं लोगो खालामदो दे आंनि लोगो जानोबानो ब्लु नांगौबा खोन्थाहर भलिउमखौ ल' खालामनांगौ बाजै नंगौ नामा आं दासो खिथाबाय नोङो दहाय मानो खिथायाखै लाइक दान थेंक इउ रिस नार्जारि हेल' हाय हेल' फ्रेन्ड हेल' वेलकाम गांसे आर'नाइजों स्राय बरायहरनाय जाहैबाय रिस नार्जारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो खबर सबर मारै दं खिथाहरदो आयौ कमेन्टआ थालांबाय आं थाब थाब फरायनांसिगोन आं गलाघाटनिसो बाजै गलाघाटनिसो नेहा बैसागु एडभान्स नांबाय नांबाय
अन्नानै बयबो नायदो लोगोफोर जोंनि एलबाम लानायखौ आं कमिउनिटि पस्ट खालायखादों। औ दे नायगोन दे। हाय आब' फैलायबाय गुरब्लानो नुजाफैलायबाय। दे फैनांगौ। मा ओंख्रि जाबोखो येस बर'? ओमफ्राय जिएन बड'आ होनदों हाय आब' हाय सोरांसा मा लिरामोन मानो दाननाय? नेहा लोगो जादोनो हनै एम्बरजों लोगो जानोनो नेहा आगै। जों बाजै रिस नार्जारिखौ सापर्ट होलाय। रिस नार्जारि ए नोंनो नामा? हांसो खेला गेलेनाया नङा आइखुनजो मिउजिक भिडिअ एलबाम लानाय दं बैसागुनि। ए नुवाखै आङो। लाइक होबाय आब' थेंकिउ जिएन आगै रुपसिं सों नों मानसिफोरनाव माखौ सोंनो? आब'आलाय माहानि? आङो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावनि गोरलै गसाइगावनि होनदो। रेन्ज होजोब ए रेन्जसो होनो थिनदों। आंहालाय रिससो होननायखादों सानदों। रेस होजोब नै माबा सोरखौबासो होबाय नामा? सरला बसुमतारी हाय आब' हाय आगै हेपि एडभान्स हेपि बैसागु। मा ओंख्रि जानानै फैनाय आगै? आंखौ सिनायखाबाय दा? औ नोंखौ सिनायखाबाय नेहा मुसाहारि। नोङो एम मुसाहारि ब्लग ना? एन मुसाहारि ब्लग। रुपसिं फाग्लि बाजै मा कमेन्ट बावनायलाय बेलाय? फाग्लि बाजै मा कमेन्टस बावनायलाय? फरायनो रोंबावासो एखमबा। खापसे लोंबासो थिग जासिगोन खोमालाय। लोंथारैखायनो सालाया गोब्रा जाबाय जौ लोङैखायनो सालायखौ फिदो। आरे बैसागुनि जौ लोंनानै फिदिंनांसिगोनहाय। साजालाया रेन्ज खावदों साला। ओमफ्राय सोजाला होनदों रुपसिङा मा खबर साजाला होनदों। सजलासो होनदों ना सजना? अमा बेदर आरो जोगोनार आब'। मासि गोथाव गोथाव जानानै खोन्थाहरो बाल गावस्रालाय। हाय रुपसिं होनदों नै हाय रुपसिं नुदों हनै सजलाया नोमब' सजलाया। रुपसिङा मा होनदों आंनो खालाम सापर्ट। सोरनो सापर्ट खालामनो एम बर' ब्लग कमेन्ट हरना दोन होनदों हनै रुपसिङा मा होनदों आंनि मेन आइडिया बेनो। अ नेहा रिस नार्जारि सापर्ट मि। सापर्ट खालामनो रिस नार्जारिखौ सोर सोरहा लोगो गैया लोगो जालायदो। ओमफ्राय रुपसिङा होनदों मा ओंख्रि जानाय सजला होनदों। अके रुपसिं होनदों रुपसिं आं सिनायाखै बाजै। रुपसिङा सोरखौ सिनायाखै? जोंना अमा आरो केरेला भाजा। नोंस्रालाय सोरखौ होननायलै? बे ओंख्रिया माबानिसो खिथादोंना रुपसिंनोसो। आं ब्लु खालामना हो आब' ब्लु खालामना हो। लानानै दाखारखोमाखा ब्लुखौहाय। ओमफ्राय सोरांसाया नों जाबाय आंना बाय बाय सिस्टार एन्ड गाइस गुड नाइट। हास्लाबथारा थांनायाबो माबायदि मानसिलै सोरांसा आगै। दसेथ' थाबावनाय। हा बेखायनो एसे लोंनासो लाइभ होनांगौ। नोंगौथ' आरोना जावैसोरनि लेक्सआसो जोंना लोंनानै लाइभ फैयो। खननै जाबाय आं बेखौ जौ लोंनानै लाइभआव लोगो मोननाया। रुपसिं खालामबाय दे भिडिअ' मोनसे होना ला दे होनदों। ओमफ्राय लाइक दोन थेंकिउ आगै नेहा लाइक होनायनि थाखाय रुपसिं। आं लाजियोलै सजना भिडिअ' होनो। मानो लाजिनांगौ मानोथो खुलिखो होमबालाय? हाय रुपसिं आंखौ ब्लु सिखावसो होनबाय आब'आ। आं नोंखौ माला ब्लु सिखाव होना? मानसिफोरखौसो होनदां लानानै दांखोमा नाङा होननानै नोंनो आगोलाव हरखानायसोमोन। ब्लु सिखावखौ दहाय सोरबासो लिरदोंमोन खावदों होननानै र' सोर लिरामोन नायनि आं ब्लु खावदों होननाया सोर होनामोनलाय र'। सोर होनामोनथाय
हाय आब' होननाया खावदों एम्बर'आसो होनदों आं होनाखै दे आंखौसो होनगारलै ओइ बाजै नोंसिनाव मैथा गोजा दं नामाब्रा सोरखौ होननायलै बाजैया सज'लाखौ होनदोंना आंखौ होनदों जोंनाव मैथा गोजाया गैया बायनानै जाबानो मेरला आंगायलायनाय मोनजाबाय होहाय बेलेग भिडिअ'बाबो ब्लग भिडिअ'बाबो होनोनो हनै लाइक होबाय आब' लोखि आरके नार्जारि फैबाय जोंनिया थेंक इउ आरके नार्जारि मा ओंख्रि सज'ला होनदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थांजोबफिनबाय सिरि सिरि मासि खेस्रा मानसिफोर बिसोरलाय खोन्थालाङाबो थांसै होननानै सोर दं सोर गैया फन माबाद' मेसेज हरदो दे बिफराथ' ओरैबा ओरै थांलायबाय बियो गैलालाय गावनो होनदों ना सज'लानो आं होनाखै दे रुपसिं आगै आं होनाखै दङहाय जोंना बे थोर मा एफा गिदिर हारसिख्लाबायनाय बेलाय हाय रुपसिं आंखौसो दाय होगारबायलै एम्बर'आ होननानै थांबाय ओंख्रियाव मा आलु टमेट'सो आब'सना मासे गोथाव जायोबाल नोंसोरलाय लटारिया जाबाय नामा आरके नोंसिना लटारिया रिजाल्टआ नांगौमोन ना आंनो जादोंना जायाखै खोन्थाहरलाय लटारिखौबो लाखादोंलै नै खाथियावनो लाखि ग्रुपखौबो इउ एन एकाडेमि स्कुलनिया खोन्थाहरद' आयु नै सोरनावबा दांफ्लांबायलै आङो महरानो मोजां नङा आंना मानोसै महर मोजां जालायनांगौ नामा आसल गोसोआसो मोजां जानांगौ आरकेया दङलै नै जोंना आं दं होनदों टिएन हेल' आगै टिएन वेलकाम हेपि बैसागु आगै माखौ हाथाय दानथाल देखायहरना मिनिहरखोलै आरकेयालाय मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड ओंख्रिया माबासो जोंहा मा ओंख्रि मोनलाय केन्द्रा औ अनला ना दहैनि ओमफ्राय नोंबो मैया मिरामिस जादों मालाय बेना मैखुन एवनाय ओमफ्राय ससला मानो मोजां नङा जानो प्रफाइलाबो माथो हेन्डसामथारलै नोंनालायनो मा प्रफाइलाव हेन्डसामथार नोहाय मालाय रुपसिंना सटगारिया सज'लाया होनहरदों सिख्लासो नामाब्रा सज'ला आगैयालाय खोन्थाहरलाय जोंहा मेला फंबायफोर बालन्दा हिनजाव मोनैफोर दङ आंहा फंबायफोर नै बेयावनो आरोखि बे लाइफआवनो मेला दं बिबोनांफोर फंबायफोर नेहा प्लिज सापर्ट नै मामा रेन्ज नांगौ होनलाय नोंनो हरबाय आं सापर्ट हर बिमा आंखौ रायदोंना र'नो नेहाखौ आरो आंखौ ब्लु हो र' होबाय दं नेहालाय बोरो नेहा मामा आगै नोंखौबो होबाय नै बिफरखौ खालामनानै फैदो थां 10थानिफ्रायसो आब' खेला लटारिया दा मोनानि 10थानिफ्रायसो नामा आयु 10थायावसो खेला दा मोनानि 10थानिफ्रायसो खेलाया आं सिख्ला नङाहाय आब' गथ' सासे गोनांसो आब' आं सिख्लाबा होबायमोन ना एवनै बिफरमोन दं थिएनमोन दं रुपसिं दं मेरला फंबायफोर दंमोन दं थांला जोब्बायसो माबानो गाबोन हर दे आरके बर' मामा आरके नार्जारि लटारिखौ दे लटारिखौहाय फेसबुकआव नायगोन दे आपलड हो मा गथ' एसे गोनां बेलाय सुजलानो सासेसो लिरदोंमोन बेसारा एसे जादों मेला जादों बाजै अबावहाय मेला जादों थोस मा हामा र' बिदि रायनोखौ हामा होनबावबायसोलै हामाबा सोलायगोन मंगलबार बाजाराव बा रुपसिन नोंबो
बिउटि प्लासाव साफायलायो नामा नोङो होनदों नै सजलाया मा होनदों नोङो बिउटि प्लासाव फट' साफायो नामानो रुपसिं एसामिस सिख्लाफोर मेरला दंथारो अबाहाय ए मेलायावहाय बा मेलायावसो दं आरो नोङो टिएन बर' कमेन्ट हरना दोन जायफोरनो सापर्ट नांगौ आं बेक खालामफिनगोन आंनिया दिनै मा जादों 7 ना 8 सापर्ट मोनदोंमोन आरोना आङो दिनै 719मोन आंना ओमफ्राय दाना 719निफ्राय 725 ना 26 जाबायमोन सोर मामा फाग्लासो आनजाजोबनानै 718ल'सै सासे बारा थांबावबाय आंना बिदिबालाय बोरै 1000 थांसै नेहा फै आंजोंनो आरो कार्बि सिख्लाफोरबो दं रंजालै इन्जय खालाम नै जोंहानि जावैसोआ सफैलायबाय बेखौसो मा ओंख्रि जानाय अनला ना टमेट'सोहाय जावैसो दहाय साननि संनो बानानै दोननानै जादों ओमफ्राय नोंहावना मैखुन एवनाय कमेन्ट श' जायाखै आब' आंना अह मानोसै नै बेखौ नुबाय आङो मा लिरना हरामोन नोंबा मबाइलानो फाग्ला जाबायहाय आं नोंहा माबानि नोंगौ मिनिखौसो सिख'नोसै र' बेना एसे साबसिनना बेनो नैबेखौ होनानै फेसबुक खाम मा बथल राजानो हेलौ गेम अभार बथल राजा गेम अभार मा गेम अभार मा ओंख्रि जाना फैखो बथल राजा रुपसिं हा साफायो सजालानो साफायनांगौ नङा होमबा मेकआपबो खालामनांगौ सोरजिला खगा फांथेना मिनिलायथारबाय नै बिफर माने बिफा औ बिमानि बिफा बेना ओमफ्राय बा होनना मिनिबाय नै ओमफ्राय बिफोराव नेहा मा जाखो आरो मोनसे चेनेला होनदों ओमफ्राय टिएनआ मा होनदों नेहा प्लिज बेक सापर हर होनदों नेहा होनदों बहा थांनो रुपसिं बाजै मैखिनो आंनाबो जादों 7 जन आब' औ आंनाबो जादों दिनैहाय अलसिया बिखुनजोनो ओइ मानि अलसिया नुखो ए दहायनि ओंख्रि संनानै दोनखानायखौ अलसिया होनहरबाय आरोना आंखौहाय अलसियाबो जानांगौ सम सम नेहा गोदान नामा चेनेलानो गोदान नामा सोंहरदो खिथाहरदो नेहा दं दहाय भिडिअ हगारदों आंहाबो गाबोन फुङाव भिडिअ हगारनांगौ बयबो नाय आंनाबो 102 आन जादों बाजै आयै दुखुनांथाव रुपसिं सर्ग'आरि सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा आंनो एसे हरदोबाल दे आंनाबो जामारसै कमेन्टआ मा कमेन्ट हरदोंमोनहाय इउथ' बुरजा आन आयु एथ' बुरजा आनो आइयौनो फरायनो रोंला कमेन्टखौ आयु एथ' बुरजा आनखौनो मा होनना फरायदों आङो इउ एथ' बुरजा आइयौखौनो आइयौनो मास फाग्लि होनबा आङो गाबोन कभार भिडिअ नुनो मोनगोन दे मोसाहाय नोंस्रा मोसानो गोरों आंहा मोसानो रोङाहाय मोदोमफ्रानो देबा दान्दा बायदिसो आंना बोरै खबरा बाजै खबरा आगै आंनिया आगैसो जागोन आगै नङा बाजैसो होनदों नालाय आगै खबरा बिदिनोसै मा होनबावनो आरोना बुरि मानसि बिबोनांफ्राबो खबर लाथारा नालाय नोंसोरो एसेबो ओमफ्राय रुपसिङा होनदों हाय नेहा होनदों नै नेहा नोंखौ माबा हरदों रुपसिङा गाबज्रि हरदों बाजैया मा गामिनि जाखो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनिलै आगै ओमफ्राय रुपसिं सरग'दे ओइ बाजै माइब्रानि जौ दंना गैयाब्रानो माइब्रानि गैयालै सङाखै माथा दङ माथायानो गोदैखा लोंफै माबानिफ्राय मबाइलाव वाट्सएपाव माबायाव हरगोन आं दे इउटुबाव वाट्सएपाव फेसबुकाव हरगोन आं नोंथ' एथ' गोजान माबानिफ्राय फैनो हानाय नङाना नेहा मुसाहारि गोदान नङा 1K बारबाय
1K बारबायनो नेहाना मालाय दै प्रदीप फसायलायबाय आं लै प्रदीप फसायलायबाय आं माखौ बुजियाखै आं रुपसिं आय' बाजैया आलसियासो नामा बाजैया एसे आलसियाबो जाब्रबो एखमबा समावहाय राजु बसुमतारी आदा प्रफाइल सोलायलायबाय लाइक डान थेंक इउ सुपार थेंक इउ आदा वेलकाम हेपि बैसागु राजु आदा लाइभ फैथाराखै नामा आदा मानि जासुला आदा राजुआ जासुलासो जोंनिया बथला मा होनदों जोंहा मबाइल नाम्बारखौ हरलाय एमबि सोना हरनि बाजै आंनो एमबि नाङा आंना बेनो आग्लायो बेनो माबाखा 2.5 जिबिखा आंना मेरला राजु नाइस थेंक इउ आदा राजु हेपि बैसागु एडभान्स प्रदीप नार्जारि आंनाव दं बिखुनजो नोङो हाराखै ना आंनाव दं बिखुनजो नोंनो हराखै ना आं हरबायगोनलाय नोङो हरबाय बायदि मोनदां हराखैबा हर दे नायनानै आदा राजु लाभलि होनदों थेंक इउ बिउटिफुल थेंक इउ हेल' हाय हेल' मानो प्रफाइलखौ सोलायखो नोङो आदा राजु बारा प्रफाइल सोलायबा मोजां नुथारा आंहा बेखौनो दोनजानो लुगैयो सोरगो बिफर मा नेम सोरगो बिफर मा नेम दोर मा रायज्लायदों नोंसोरलाय बुजियाखै आं सासेया मा होनो दहाय मामाया प्रदीप नार्जारिया सामथाइखौनो बुजिबावा मामा सामथाइ बिफांखौनो बुजियाखैनो बियो हाय नेहा लोगो जादोनो सजलाजों लोगो जानो नेहालै प्रदीप मा नेहालै प्रदीप बेलाय हाय रुपसिं फ्रेन्ड कमेन्ट हरना दोन दे होनदों हेल' सनाराम अफिसियेल ब्लग 10K फैदों नै जोंहा हाय हेल' गुड इभिनिं आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमावहाय दिनै फार्स्ट टाइम फैदोंदां आगैया सोर लाइक होआखै लाइक होदो अरनानै आरो सनाराम आगै बबेनिफ्राय नुजाफैनो हादों एसे खिथाहरदो आगैया रुपसिं आगैया होनदों जागोन दे नो आंना चेनेला स्ट्रिक फैदोंमोन दिनैसो लाइभ होनो हादों बिनिखायनोथ' नुथाराखैलै आदा आङो मानो स्ट्रिक फैखो कपिराइट बे गान माबाफोरखौ होदोंदां आदाया ओमफ्राय फाग्लासो फेसबुकाव हरनायखौ बोरै मोनलोंनांगौ जाखो उफाय गैया नों फैया नालाय नेहा आं नोंखौ थुना फैबायनो चेनेलखौलै फाग्लिलायनो मारै रायलायब्रा बे बिफरालाय जोंनालाय बिफायालाय प्लिज नेहा बेगनो आयु रागा जोंबाय हनै थियेना गोजा जाजोबलायखाबाय दे बिफर बाजै होननांगौ नामानो जायालै बिदिया होनदों हेपि बैसागु होनदों आदाया हेपि बैसागु आदा लोंखावनांसिगौ नै बैसागुआवहाय आं बारा रोङा मा गोदैखौ लोंगोन दे एसे ओमफ्राय बथल राजा आगैया मा होनदों आदासो होनलांबाय बथल राजा आगैखौनो आइ लाभ इउ टु बाजै सनानो आइ लाभ इउ टु आगै 3 नों 2 होनबाय नालाय 3सो होननांगोन आइ लाभ इउ 3 आगै सना ओमफ्राय प्रदीप बिखुनजोल' लिंहर मा रायलायदों बिसोर मानसिफोरा मेनला बाजैनाव एमबिया हनै मानसिफोरना गासिबो 320 जाजोबो ना आंनाबो 320 ना मा होनो बे मामाया कुवालिटिया बिदि जाजोबो ना ओमफ्राय नायजोबो ना आङो आरो मानसिफोरनि लाइफआव हाबनानै थायो ओंखायनो लाब हरबाय नै रुपसिंआ आंनोबो हरब्रा बाजै एमबि नाम्बार हर दे गाबोन फेसबुकजों सोना हरनां सनाराम मा ओंख्रि जानायमोन आब' ओंख्रिया जोंनिया माबासो दहाय साननि मा होनो अनला टमेट' ना ओमफ्राय माबा मैखुन एवनाय आरोना
नों बुजियालै जों रायलायनायखौ बिखुनजो बुजियाखै आं नोंसोर रायलायनायखौ सावथाल ना गार'नि रायलायखो नोंसोरलाय बिफर आंखौसो फसायबायनो आयु नेहाखौ फसायदों बिफरा जोंनिया बिफाया बे सोरखौ फसाया नै नेहा बेखौ बिसेस थाखायखा बेयो ममिखौबो गोसोथोयो खायना फैनि र' बिमानो खिना फैनि र' बिमानो दारु खिना फैबावसो जाहैदों आंजोंबो एसे लोगो जादो दिनैसो टाइम मोनदों आं चिरांनिसो अ नै सनारामजों सोरहा लोगो गैया लोगो जादोलाय ओमफ्राय मिनिहरबायनो ओइलैनो आदा राजुआ मा होनदों नै दासो 50% थांनाय आंना नेटआ मेसेज फैदों आब' नोंजों अल फ्रेन्डखासो आंबो नोंजों फ्रेन्ड दंखायो नङा आङो लाइभआवसो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों होनदों नोंखौहाय माने नों आंजों फ्रेन्ड दंखायो आं मिथिखागौ आंबो नोंनि भिडिअखौनो नायखायो समाव ओमफ्राय नों लाइभआवसो दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना आंनि लाइभआवहाय ओमफ्राय लोंहोनो गोसो गैया होनना फै लोंफै र' धियन सापर्ट खालामना फैनि ओमफ्राय अके टिएन बर'नो सनारामा रुपसिं खर' सादों बाजै खापसे लोंना हो न'फ्राव बैसागुनि संदोंना सङाखै बैसागुनि संदोंबा बेफोरखौनो खापसे लोंना हो प्रदिप गोसो बायदि लिंजायो खिना फैनायालाय मा खिना फैखो ना माखो दाबो खिना फैनि र' बिमा खिनाया माथो माबा हिनजाव बायदिसो नुबाय आं नोंनि प्रफाइलखौ लिपस्टिक फुनलायनाय बायदि बिफानिखौहाय बथल बाजा मा ओंख्रि जाखो बाजै सुनानो ओंख्रिया होनबायनो अनला ना टमेट' ओमफ्राय माबा ओइ मालाय सोरखौबासो सोंदोंमोनदां आंहासो खोन्थाबाय आरोना मैखुन एवनाय ओमफ्राय टिएन बर' माथो कमेन्टआनो मोनाखै आयुलै बिदि खिफायानोदां मानसिया जाय ग्रुपआव जयेन जानो बुंदो जयेन जाबाबो ग्रुपनि मानसिया रावबो माबा खालामा साबसक्राइब खालामा इमन माबा गोजा ओमफ्राय मा खालामो नाम्बार मोनलाजोबनानैसो जानला मानलासो वाट्सएपआव माबालाबायो ओमफ्राय मा खालामो मेसेजआनो सेकेन्डबो माबाया जावलिया फावलिया इउटुबनिखौ होआबालानो जारला बुद्रु माबा माबि हगारलाबाय थायो मेसेज रेस गैयैहाबो ओंखायनो आं ग्रुपआव थानो बायो मा सोराङा गैया सोना होदोंमोन जोंहा ओमफ्राय दसेनो क्लं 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 होननानै आंनाथ' मबाइला दाम खमनि ना स्टर माबा फुल जानानै गैया ओमफ्राय ओंखारबायसो आङो नेहा बिखुनजो लोगो जादो दे नै नेहा जोंहा जावैसोआ सापर्ट बिदों ओमफ्राय गोथावमोन ओंख्रिया गोथावाथ' गोथावमोन जादों सहाय गिनाय मोन्दों एसे खारै बुस्थुना ओंखायनो आब'आलाय महानिमोनलाय आङो माबानि आगै मा होनो क'क्राझार गसाइगावनि नोंहालाय अबेनि आगै खोन्थाहरलाय ओमफ्राय जोंहा फैदों अबिनास ट्रेभेल फैलायबाय नै जोंहा आगै सनिया हेल' हाय 1K थांनानै गैया मालाय खाजा जाहोनांजों निनानै खबरानो गैला अबिनासआ आसुरित मानसि बेयो मा ओंख्रि जाना फैखो अबिनास खोन्थाहर नै जोंहा आदा मधु फैदों आरो माबा आदालायनो थोस खर'आ जालालै दिनै आगै मधु फैदों हेल' लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाना फैखो आगै मधु मारै दं जाखो बर्थमान नोंसिनि लाइफआव थांथ'नो मोनाखैलै दामानि जा बरिया माबा ब्लग लाबोखायो आगै मधुआ दाना मोजांनो नायथावनो नायो मानो बिदि जाखो आंना ग्रुपनि मेम्बारफोरा बिदि फाल्थु नङालै थांनायालाय मा जादों मबाइलालाय मा होनदों हा होनदों मिनिहरबायसो आरोना खाजा जाहोआखै होननायखाय जोंना आलु जहलसो आब' ए जोंहा 1 थारिख
माबा गिदिंबायसो थाबाय नेटानो मा जाखो टावार पावारखौ रायहैनांसिगोन सनाराम अफिसियेल ब्लगा मा होनदों जोंहा हाय मधुजिश्रीनो ओमफ्राय अमा बेदर बाजैनो गोथाव गोथाव दे आब' दा फैफिनगोन आं दे आगै दे अबेनिमोन सोंदोंमोन आं खोन्थायाखिसै नोङो सनाराम आगैया रुसिङा हाय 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 हायनो लायखौ र' माथो एथ' मानसि फैबाय लाइकआनो गैया लाइकआनो 10थाल'नो थांजोब्बाय दाना आंखौ गारनानै फंबाय सनाराम मा खबरनो सनाराम थांखो ना माखो थांजोब्बायलै सानैल'सैलाय सोर सोर दं जालायखो आं लाइक होआ हो मा लाइक होआ बेलाय लाइक हो 10था जानोसै नों बुरिनोलाय सोर लाइक होनो ब्रा आयु मा होनो रुपसिं आगैया बुरि मानसिनो लाइक होबावानो मासि अयनाय खालामो होनबा बिसोरो बिब'खौ नों बुरिनोलाय सोर लाइक होनोलायबो जाहैदों र' बे बुरियानो मालाबा नोंसिनो जौ होगोन बायगांबावबायसो नै बाबावसो जाहैदों मासि केसफ्रा मानसि बेलाय आं टिएन आगैखौ सापर्ट खालामबाय कमेन्ट चेक खालामनो टिएनआबा थांखो ना माखो थांजोब्बाय सानैल'सै लाइक कमेन्ट चेक होनदों थांजोब्बाय गैला ए बिदिबा होजागोन माइब्रानि जौ होबानो खर' सादों नोंलाय नोंस्रा मामा जौ बैसागु जायोना जाया ना हिन्दु नंगौना नङाथाय रुपसिं बिफर फिफा कमेन्ट चेकनो नेहा मुसाहारिनो बिफरा खिनो ओंखारदों होनदोंमोन खिहैखो ना माखो खिना फैनि र' होनदोंमोन दहाय जायालै मा खर' सालाबायनो मा खर' सालाबायनो नोंहा खर' सादों होननाया नों नङामोन दालाय खर' सादों होननाया खापसे लोंना हो होननाया आङो दहाय हागुरासोनो देहाया हागुरासो खिखाबाय बियो जायालै मा खर' सालाबायनो जायालै ए बैसागु जाया होनदों आरो जायालै मा खर' सालाबायनो होनदों मा सियाखो उन्दुनो ओंखारहां जाबाय आरो मा मानसि थांजोब्बाय नालाय लाइटबो होआ नालाय नोंसोरो ओंखायनो बेलाय सान्दुङाव खामानि मावनायनि सादों आरोनो मा खामानि मावा नोंलाय मा रोंगौसि नोंलाय मा खामानि मावनो रोंगौ नोङो मा खामानि मावनो रोंगौ खोन्थाहरलाय एक्सट्रा आइडिफोर दंबा आंनो सोरबा सापर्ट हरदोबा अनोबा नैबे भिखारिनो हालेवदों खदाल जावदोंनो माइ गायदों नामा ना संख्रि फोदों नै जोंहा सोरां एसटि फैदों हाय फ्रेन्ड हेल' एडभान्स हेपि बैसागु सोरां एसटि जौ संदोंना सङाखै माइब्रानि मोजां ना नो
औ मोजां बर्थमान जौ संदोंना सङाखै बैसागुनि ओमफ्राय ना गोरान फोदों आं ना गोरान फोदों आरोना दे लायजागोन बियो ना गोरानखौ ओमफ्राय नेहा गैया होनदों जोंहा नोंनि सानना सोरनिबा लाइफआव थांफ्लांदोंसोमोन आं अ सापर्ट खालामहैनानै सोरनिबा लाइफआवसो हाबफ्लांदों आरोना ओमफ्राय थु होनदों बैसागुनो माइब्रानि संदोंना सङाखै बैसागुआ बावथारला आरोना जोंहा बिदि भाइ 08 फैदों नै 08 ब्लक फैदों आगैया मैयाबो फैदों आगैयाहाय दिनैबो नुजाफैनो हादों थेंकिउ नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि एलबियावहाय हाय आब' लाइक दाननो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो 08 रुपसिङा होनदों आरो नाफामबो फोदों हाब जाथारबायना नोंहा माहाजोन जासिगोन खर'रपथि जासिगोन नोङो रुपसिं संथ'वाखै फ्रेन्ड नै जौ सङा नामा नेहा आगै गैयाब्ला सापर्ट खालामदो अननानै लोगो गैयाबा सापर्ट खालामनो नेहा सोरां एसटिजों जौ लोंदोंमोन आं नोङो होनदों नेहाया ओमफ्राय कार्बि जौ हाब गोरा जाथारो होनलाय कार्बि जौआ साइ जौ साहासो सोरां एसटि नायनि र' नायद' आं रुपसिं आगै नोसो सोंदों ए रुपसिंनावसो सोंदोंनो मा सोंदोंमोन रुपसिं आगैनाव मा सोङामोन आगै नोंसो सोंदों बुजियासै आं अ दे आगै होनदों मा खबर आब' सोरां होनदों रुपसिङा नै अबेबा कमेन्टआ श' जायाखै नालाय आंना नुवाखै आङो आंनाव मोनसेल' दङ आं एन मुसाहारि ब्लगानो नोंखौथ' सापर्ट मोनखाबाय आब' आनब्लु खालामना हो अबाव थांनानै दासो फैदों नोङो गथ' अबावबा थांदोंमोन बेयो ओंखारलांदोंमोन दासो फैफिनदों मानसिया बर'आ गैया जोंहा मोजांनो दोन दे आब' सोरां होनदों सोराङा मा होनदों जोंहा अबेजोंबो सापर हरदो दे आगै होनदों बेजोंबो सापर हरनोनो नेहा रुपसिं होनदों मोद्लि बाजै औहाय मोद्लि नुस्लाबा मेगनाबो जाला खानायसो जाबाय ओमफ्राय खबरा बांद्राय मोजां नङा रुपसिं आगैनो मानो मा जालायखो 1K थांबायना नोंनिया सोरांनिया थांबायमोन नामा थांहां जाबायमोनथ' थांबायमोन बायदि मोनदां गोसोआव गैलाय लांलाहाय मेम'रिफ्रानो फुल जाजोब्बाय नालाय गोसोआव थाला आउट अफ कन्ट्रल जाजोब्बाय ओमफ्राय JRBया मा होनदों जोंहा हेल' दासोहाय आं गुबुननि लाइफआव दंमोन सोर लाइफ दङलै JRB सोर फैदों सोरनाव बेरायना फैखो नों खिन्थाहरदो ओमफ्राय JRB दंना गैलियानो रुपसिं बैसागुआवनो बिदि जायो नामा आब' सोरांनो बैसागुआवनो मानो खबरा गाज्रि जाखोनो सोरां नोंना खोन्थाहरदो बर' नङालै आब' आंनि मुङा सुबुंसो नोंनि नामाथ' सुबुं दे ओमफ्राय नोंबा बर' लिरदों नालाय ओंखायनो आं बर' होबायब्रा सुबुं बर' दिनैसोलाय माथो फेस गैया लाइफआ मा जाखो आं एसे सिनस्रि रुबायदों र' थान्दा उन्दुनानै कमेन्ट फरायदों आं मानसिफोरबायदि
नै जोंहा सना थिख्लियाखै फैबाय आब' सोरां SD लाइभ होद'नो लाइभ होनो थिनबाय नै नोंखौ सना थिख्लिया सोरां मोजां मोनथारोनो बेहा नोंनि लाइभआव थानो ब्लु होखानाय आरो मा ब्लु होखो नोंलाय ब्लु होखानाय नुवाखै नोङो जेरबि ब्लु होखानाय नोंना आं उन्दुनो ओंखारबाय सना थिख्लि उन्दुनो ओंखारबायनो सोराङा जोंहा एस बर'आ मा होनदों आब' लिंक होबाय आं माया लिंक होखो माखौ लिंक होखो बुजियासै आङो बहा माइ गायनायनि सिनस्रि रुबायखो हिन्जाव गदाय रुमायखो हिन्जाव गदाय बहा माइ गायनायनि सिनस्रि रुबायखो हिन्जाव गदाय मा होननाय जाखो बेलाय बुजियाखै आं नैबे ससेखौ बुजिबाय आं माइ गायनो माने आलासि दंमोन ना दिनैहाय एसे हिन्जाव मोजां नालाय मा होनो बिदिखौ हिन्जाव गारिया नालाय एसे खामानि मावनायानो माबायो सोरां SD दं थैयाखै सापर्टआव दंना होनदों थैयाखैनो JRBआ सापर्टआव दंना गैयानो लाइक होबायब्रा अ लिंकसो बुजिदों बेखौनो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय जालालै बुरि मानसि गाज्रि दामोनलै सुबुङाखै फरायनो रोंला होद दङ नेटआ दानो जोबो आंना दानो जोबा आंनि नेटआ दासो 50% दे गिदिंबाय थादों नामा नोंसिनावबो मामा जोमै खोबखो ना माखो अ JRB होनदों नै 10:08 अखासो हानो नागिरदों ना मादों जाखो नेटआनो बिराद प्रब्लेम जाबाय दं थांजोबगुलायबाय आंखौ गारनानै नेट प्रब्लेमनि थाखायनो गेसनि मुलि गेस जादों मा जानानै गेस जाखो सानफ्राव दै दिसथाबलायबाय सासे जा दुखुखा आं दिनै 10 जन आनसाप जादों आंनाबो जादों दिनै 7 जन ब्लु होदे दे सोरां SD होबाय दे नेहा आगै होनदों फैबायनो खिनानै दासो फैदों जोंहा ओंखामखौ जि बुरजा जादों नोङो बांद्राय जाथारदों ओंखामखौनो हागुरा गुरब्ला नुजाफैलायबायनो नै बिफर नोंखौ हागुरा नुजाफैलायबाय नामा होनदों बिबारफोरखौ मा होनदों आब' नोंसिना अमाया माबैसे थास' हादोंमोन आब' नोंस्रा अमाया माबेसे थास' हादोंमोन सोरखौ होनखो JRB जोंहा अमा गैया अमा फिसा जोंहा गेस जादोंनोहाय नंगौ मैया मुलि नांगौलायनो आयै मामा गेसनि मुलि नांगौनो जयन्त होनो गेसनि मुलिनो जयन्त होनो
है मा जाखो कमेन्ट फरायला आंनिनो श' जाफैयाखैथ'। आब' नोंस्रा अमा फाराम दं नामा? थास' हानाय नुदोंमोना सोरखौ होनदों? सोर आइ लाभ इउ जाखो? सोरखौ होनलायखोलै आं कमेन्टखौ नुवासै। कमेन्ट श' जायाखै। नोंहालाय हाया नामा मुलिखौ? नों लायनो हाया नामा मुलिखौ? लांफैदों नै। उन्दुलांबायमोनदां। नोङो उन्दुलांबायमोन गेसनि मुलिनो। मा जादों? गेस जानायनाय मोन्दोंनो सानाव ओंखाम जायासै नालाय ओरैनो थाबाय नालाय। ओंखामखौ जा बुरजा जादों बियो दिनैहाय। मिरामिसबाबो ओंखामखौ जा जाग्रासो जाबाय हौवाया माबा। निहा आगै नोंनिखौ बोखारबाय। खालामबाय आङो। खालामबायनो निकिता ब्लग फैदोंनो जोंहा मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड? अनला ना टमेट' दहै साननि मैखुन एवनाय। बिखुनजोखौसो थिनलायबावदों नै बिखुनजोनावसो मुलिया ओमफ्राय बिखुनजोखौ गाबज्रिनानै लायदों। आं दै लायनि र'। बे थाला होबायमोन आंहा ओंखाम संग्राखौ खेवनांसिगोनलाय ना। दैखौबो सामफ्रामबो लाबोयो लोङा। ओमफ्राय जेला दिनै लाबोआखै नालाय दैखौ आङो न' सिङाव लोंनो। ओमफ्राय दिनैहायसो दै बिबाय मामा गेस जादोंनो। थारमाने जोंनि रुमाव गैया गेसनि मुलिया। बिखुनजोनि रुमावसो आरोना ओमफ्राय बिखुनजोखौ फोजाबाय आङो उन्दुलांबायमोन। थेंक इउ सोरां एसटिनो हाय निकिता ब्लगनो रुपसिङा हनै गोथावथारनो। नोंस्रालाय माथो ओंख्रि निकिता आगै? मा जाला बायखोनो? है जोंनिया हनैबाबु बिफाया माबादोंनो गेस जादोंनो। नाम्बार वान बिफाया। अ निकिता दे फैदो होनदों। आंना कमेन्टआ श' जायासै दे मबेबा। नै मामा साबिखौ न' सिङावसो लाबोफ्लांबाय बाहायनानै। निकिता फैदो कमेन्टआ श' जायासै आंना। जोंना दालि दावदैसोमोन। मारै दं खबर सबर निकिता आगै? दामानि रुपसिं फ्रेन्ड जादोनो। कमेन्ट श' जाफैयाखिसै नामाबा ना कमेन्टखौनो हरखायाखै? मोजां नोंहालायनो आंहालाय मा होनबावनो आरोना बिदिनोसै। निकिता ब्लग सापर्ट खालामबाय प्लिज बेक खालाम दे। फुल भिडिअ नायना दे अब्लासो पारमानेन्ट थायो दे नोंनो निकिता नोंखौ फुल सापर्ट खालामबायनो मामाया। फिसा बिकास बर' फैदों जोंहा नै हेल' होनदों लाभ हेल'। मा ओंख्रि जानानै फैनोलै बिकास आगै जोंहा मा ओंख्रि जानानै फैया? कमेन्ट श' जाफैयाखै दा नोंसिनि? जिआरपि सापर्ट गैयाब्ला खालामदो। जिआरपि नेहा मुसाहारिजों दंना गैयानो? नोंहा गैयाबा सापर्ट खालामनोनो नेहा मुसाहारिखौ। सोर सोर दं कमेन्ट प्लिज कमेन्ट करो।
आंहा मोखां देखायनानै रायज्लायनो मोनबासो गोसोखौ सान्थि मोनोलै मोखां देखायनांसिगोन मा होनदों आंखौबो रावबो सोंला बनि होनना बहानि होनना ना मा होनदों बुजियासै आं मा बनि बहानि ना मा बैसा बिफर नोंहालाय बहानिनो सोंहरबायनानै दे जि आर बि होनदों कमेन्टआनो श' जाफैयाखिसै ना हरखायाखै थांजोब्बाय साब्रैल'सै लाइक हरद' दे निकिता आगै लाइक हरदो आगैया लाइक हराखै सोंफ्लाबाय आंनो सोंफ्लाबाय आंनो मिनिबावबाय सोंफ्लाबाय आंनो मिनिबावबायसोलै आंनिया सेल्फि स्टिकआ बहा थालैलाय थांजोब्बाय सापर्ट खालामलायजोबदों खोमा गावजों गाव दाबो सासे दे द' कमेन्ट हरद' रावबो कमेन्टखौनो हरलाहाय बोलो जायाथ' खिथादो बिफरनो नै बिफर बिफा नोंखौहाय नेहा मुसाहारिया सोंहरदों बहानिनो खोन्थाहरद'नो ओरैहाय साइडनि बाक्सा गहपुर हालामनिलै जोंना दाबो उन्दुनो नोङो दिनै 10था जालायनानै उन्दुदो मबाइला नांगौ आंनो नेहा मुसाहारि मामाया जेरबिया गैया होनदों जोंहा नेहा मुसाहारि लाइक होना फुल भिडिअ नाय ना सापर्ट खालामबाय दे अननानै आंनिखौबो सापर्ट खालामफिनदोनो खालामदो होनदों आरोना नेहा नोंखौहाय फुल नायथारबायनोलै जोंहा जेरबिया गैया नोंबो नायना फुल नायथारनांगौनो आनजायैनि मामाया जोंहा नेहाया मा होनदों आंनाव नोंनिया दंखायो ब्र' होनदों दंखायोनो जेआरबि मालाय खालामखानोनो नोंखौ आं दंखाफारानि गयबारिनि साहा थालिर बारि थाथिय मा थाथिय बेलाय मा होननाय जादों खाथियाव नामा दंखाफारानिनो गयबारिनि साहा मिनिहरबायनो जोंहा नेहाया मिनिहरबाय नै जोंहा नार्जारि ब्लग आगै फैदों वेलकाम नार्जारि आगै आंनि एलबि आव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ लाइक हरनानै होदो दे नार्जारि आगै मोनसे स्रायनो गोदैनो आरो मा ओंख्रि जानानै फैया खोन्थाहरदो आं दंखाफारा गयबारिनि साहा थालिर बारिनि खाथियाव मा डाबल हरखो मोनसे कमेन्टखौलाय थगायनाय मोनखादों आं थगायनाय मोनखादोंनो हनै थगायदों मोनखादोंनो जोंहा माबाया नेहाया मिनिहरबायसो
दहायबो सानाव आं निहा बर' होननाय सापर्ट खालामदों आब'। ए बेबा सोरमोन? मेला रोखोमनि निहा बर' थायोना, ओंखायनो चेनेलनि नामफोरखौबो ना आनकमनसो लानांगौ। जे माबानाय आनकमन गोसोआव थायै नाम बुबानो ओंखारनाय। सोरनिखौबा चेनेलखौ बुबाबो मोना दे। ओमफ्राय सोरखौबा बुबानो फार्स्टआव नुजाफैयो। आंना मोनसेया एन मुसाहारि ब्लग, बेना एन मुसाहारि ब्लग मोनसेया आं गोसोआव दंखायो। आरो बै आथिं दे बियो एन मुसाहारि ब्लग। माबाया नार्जारिया जोंहा लाइक होनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मा ओंख्रि जानानै फैयामोन? थांजोबलायबायलै पापिफ्रा सानैल'सैलाय थांजोबलायबाय नोंसोरो। रायबावोसो नामा? हागुरायाबो थांखोना माखो खिहैफिनबावबायसो नामा? मैयानिया जिराव भिडिअ'सो। मोननैया जिर' भिडिअ'सो। मोननैया मा? मोननैया जिर' भिडिअ'सो। मा मोननैया जिर' भिडिअ'सो? बुजियासै आङो। निहा आगै नों मा होनदों? हागुराया खिनाय जादों खोमा? खिनाय जादोंगोन थांबाय। बिफर बर' जों आं सापर्ट दंखायो दे। जुदि बिफर बर' आंजों गैयाब्ला सापर्ट खालामदो। माबा क्रमआव थांनानै क्रमआव थांदो दा। क्रमआव थांनानै इउटुब स्टुडिअ'आव थांदो। इउटुब स्टुडिअ'आव थांनानै माबायाव थांदो। मामोनलाय? मा होनोमोनलाय? बे फिसा जाग्राया बेयाव थांदो। बोरैबा दिजोंहाय गोलैयोमोनलै मा होनोमोनलाय? डेस्कटप साइडआव थांदो। ओमफ्राय माइ चेनेलाव थांनानै नोंनि माबायाव थांदो। नोंखौ सोर सोर साबसक्राइब खालामदों बाव नुजोबो। आंबा नायो। ओमफ्राय आङो बिसोर मानसिफोरखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना हरजोबो आङो। बेयाव नुजोबो ना। मोननै चेनेल दं। बायो भिडिअ हगारा। ए आंबो भिडिअखौनो बानायनो बागारलायलांबायहाय दाना। भिडिअखौनो बानायनोनो बायो। बानायबाबो इदिट खालामनो बायो। गारियासो जाबाय आङो। थांजोब्बाय गैला सानैल'सै। मानो थांजोबखो? सासेबो थाया। दाखालिसो 19 जन गाहाम फैदोंमोन। आंबो बिदिनो माबा मेरला जोंनालाय अपसनफ्रा मेरला दङ आरोना हिनजावफोरना भिडिअ बानायनो। सामफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनाय, आलासि फैनाय, इदिट सिदिट मेरला अपसन दं भिडिअ बानायनायनि। नाथाय बानानै फैयो एखमबा समावहाय। दिस्टार्ब मोनलाय लाङोना। केमेरामेन हमग्रा थाग्रा थाबासोमोन। आंनाथ' आंनो खेब, आंनो इदिट खालाम, आंनो हगार। मालाबाबो रावबो हमनानै होफेरनाय गैया आरोना आंनाहाय। ओंखायनो बालायलाङो। खामानिफ्राबो थाबथायो नङा होमबा? थाबथायो। जेरै जोंहा जिरिमिया आदा फैदों। हाय बिनानाव नो हाय। मा ओंख्रि जानानै फैनायलै आदा दासो? मा ओंख्रि जानानै फैखो? लाइक होदो आदा मोनसे।
स्रायनो जिरिमिया दालाय गोदो दे उन्दुनोसो ओंखारो आंहा बिदि मानसि गैयाबा जागोन दे एखे थांजोबथारो मानसिफोरा सासेबो गैला मानसिफोर बादि 3-4 घन्टा थानोबो मोना नालाय लाइफफ्रावबो खामानिफ्रानो गिलु फालु सानसोरां महिलारि फैदों नै जोंहा ओरै वेलकाम हेपि बैसागु नोंसिनिसिम लाइक होबायनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दे सोर सोरजों लोगो गैया जालायबानो जाबाय दा बिफोरा खिनो थांनायानो फैयाखिसै नामा बाल उन्दुदो गाबोन गारि भारा दं हा गैयाबा एसे गोबाव उन्दुगोन दे उन्दुदो अफाय नाखाबाय आङो नाबाय थानांगौ नामा आथिंफोरखौ आं उन्दुदो नापितजों नाजाहै गाबोन दंनो दङ लाइक हरदो दे सोर सोर दं 7 जन गाहाम दं लाइक हरदो कमेन्टबो हरा ना कमेन्ट हरदों स' जायाखै नामा आं नोंनाव मोनथामजों खालामबाय मोनसेखौ चेक खालामनि र'नो दे नेहा गै सोरखौ होनदों नेहा नों सोरखौ होनदों बुजियाखिसै आङो ओमफ्राय गोदान फ्रेन्डआनो फैला माथो नुनाय मानि सापर्ट थाखानाय गोजा दहाय फैदोंमोनथ' गोदान मेरला नों दासो फैदों थाथ' र' गोबाव थानांगौ नों दसेल' खावला सिबला फैनानै लोगो मोननाय नङाना दसे थाथ' र' दासो गिर्जानिफ्राय फैदों गुड फ्राइडेनि प्रग्राम दंमोन गुड फ्राइडेनि ना आङो नुदोंमोनथ' गुड फ्राइडेनि भिडिअ होदोंमोन ना नोंना सोरमोनथाय नोंनावनो बायदि मोनदां नामखौ नायाखै आरो आङो ना नोंखौनो आंखौ होनदों दे नायसाय आदाया आथिं नाहो लायदों नामा माथो आथिं नाहोदों उन्दुनो ओंखाराखैनो आथिं नागासिनो आङो बिदि बोआबा माथो बिदि बोआबा सागायो नामा सोरबा बिफानो नेहाया नेहा नों आंजों फेसबुकआव माबा फ्रेन्ड दंना गैयामोनथाय गैयाबा फ्रेन्ड रिकुवेस्ट हरलायलै आंनावहाय आरो नङाबा नोंना मा नाम फेसबुक ना सानजिरां मा ओंख्रि जाबा खोन्थाहरदो आगै दे एसे देखायलाय बाजै माबायदि नादोंनो आथिं नानायखौ नायबाय सोरबा बिनि आथिंखौ नायनानै मा मोननो आथिं नानायखौ देखायनो नै नागासिनो बुरु माथो नुजायाखै नै आंखौसो नुबाय माथो नै नागासिनो नै एलाय आंखौसो नुदों नै दे मा होनदों नोंनि लाइभखौ मोनसे मबाइलजोंबो नायदों मोननै मबाइलजों नायदों र' आंबो एबार बोरायनिखौ हानहरसै उन्दुग्रोथों बे मोना माने ओरै दोन मबाइला बिजों दा दोनहर खनाजों गोलैबा आंनि दाय गैया खोन्थाखायो
गोलैयो ओरै दोनहर नों जेरावखि दोना आंनाव हरखायोबा आं नां मबाइलखौहाय जेरेमियाया मा होनदों जोंहा मा ओंख्रि जाया आगैनो अनला टमेट' नासोमोन आदा ओमफ्राय मैखुन एवनाय फ्रेन्ड दंखायो आंना नेहा मुसाहारि फ्रेन्ड दंखायो आंबो नोंखौहाय बैबाराव मोनबा आइडिजों सापर्ट हरखादोंना नेहा मुसाहारि माबाखौहाय एम मुसाहारि ब्लगखौहाय जेरेमिया राभा सापर्ट खालामबाय दे आंखौबो सापर्ट खालामदो दे होनदों मामा आदा जेरेमिया नोंखौ जिआरबियाहाय सापर्ट खालामबायनो नोंबो खालामदो ओमफ्राय एमके अफिसियेलनोहाय एमके अफिसियेलाबो नोंनिसोना बियो एमके अफिसियेला दे लाइक हरनानै हो दे मोनसे एमके अफिसियेलजोंहाय नेहा आगै थांजोबलायबाय खोमा जोंहा रावबो गैलालाय खोमा लाइक हरद' सोर सोर लाइक हराखै मामिया हरदोंना हराखै जिआरबिया लाइक हरद' आंना फिसालायानो आं फिसालाखौ देखायनो नोंसिनो सिखारलायबाय नै लटारिया नायदो खरसायाव दंखाथारो जागोन दे कमेन्ट हरना दोनहर होनदों लाइक दान थेंक इउ 17 जाबाय लाइकआ थेंक इउ जिआरबि थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय फिसा उन्दुबायलै मालाय आंल'सै उन्दुनो कमेन्ट हरद' कमेन्टखौनो हरासै साबा मानि दं नार्जारि ब्लग नेहा मुसाहारि आब' सापर्ट खालामबाय आं सापर्ट खालामबायनो जोंहा नार्जारि ब्लगआ नेहाखौहाय सापर्ट खालामबायनोहाय हाय फ्रेन्ड एन मुसाहारि ब्लग गावनि सेल्फि स्टिकानो बायबाय नै दाना मा जाबावनोसै घन्टानि बोरै जाबावगोन बेलाय मा जाबावनोसै मानो बायखो घन्टासो जाबाय बायबायसो सेल्फि स्टिकानो सेल्फि स्टिक थुनो नागिरबाय नै बायबाय फेब्रिकजोंसो सिथाबनांसिगोन गाबोन एन मुसाहारि ब्लग मोननाय दे नामा एखे लादोनो नामा एखे लादों आरे सेल्फि स्टिकानो बायबाय आंना नै जाबावगोन नालाय बे जाला बे
आं मेन आइडिजों फैनोसै ए बारा दाम नङा दे आब' गाबोन बायदो अनलाइनासो बिहरदोंमोन आं 300 ना 350नि बायफिननांसिगोनसो अनोबा बायना हरदो जिआरबि आगै आंनो बायबाय नै কি করা যাব এটা কি আরো হব ফেব্রুয়ারি আর তো হব না जालाबाय सोरबा लाइक हरबायहाय एन मुसारि लाइक हरबायगोन थांजोबाय 6 जन मानि दं कमेन्टखौनो हरा नायगासिनोसो दङ आब' नार्जारि मानदों आब'ना मा गामि आरो मा डिस्ट्रिक्ट होनदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव गामि नोंनालाय मा गामि नार्जारि बावबाय आं नोंखौहाय एन मुसाहारिया चेनेल गैयाना गुबुन आइडि दंबा अननानै सापर्ट खालामदोनो सापर्ट खालामनोहाय गावखौबो आं होबाय मोनब्रै जादों जोबो मोनब्रैजों होबाय आरोना आं बै बाराव नोंखौ मोनबाजों हरदोंमोनलै नैबे क्लिपजोंनो थेबथादोंमोन आं दहाय केमेराखौ आंना रेडिखाटा चिराङाबो होमबालाय बारा गोजाननि नङायानो ना खाथिनियानो कमेन्ट होदो कमेन्ट बिफरा गैया नामाब्रा बिफरा थांगोन ना माखो जोंनालाय आयौ मोदोम लायदों बिमानो माया मोदानलायदों मोदोमसो मोदानलायदों आरोना आङो लाइट खाथियाव थानायखाय जिआरबि आंना एन मुसाहारि ब्लग चेनेला मोनब्रै दे मोनसेयाव भिडिअ होआनो मोननैनो चेनेला मोनसेयाव भिडिअआ मोनसेयाव जिआरबि बसुमतारिखौ सापर्ट होबायनोलै जिआरबि नोंखौ आदा जिमियाहाय नेहा मुसारिया आंखौ मोनसेल' आइडिजों सापर्ट खालामदों ना अननानै गुबुन आइडिजोंबो सापर्ट खालामदों होनदों बिमा मा खबरनो खबरा बिदिनोसै आं गोदो फरायनाय हो थाम्फै अके जिआरबि होनदों हनै र' दसेनो ACB फरायलाय ABCD थेंक इउ जेरेमिया राबानो मा ABCD फरायनांलाय र' आं ABCD रोङा बावबाय आङो ABCD रोंला आङो बावबाय निहा आंजों लोगो जादोना लोगो जानो
बैस्लि नामा बास्लि नामा बास्लि मा बास्लि बास्लि होनलाबायदो बुजियासै आङो मा होननाय बुजियासै खर'सो मानलाजोब्बाय आंहा बिमा मोनदा मायदिजों खालामगोन दे सोरखौ होनदों सोरखौ होनदों हाय थाम्फैया नोंखौलै बिमा खालाम दे खालाम थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ सोरबा फांसन जादोंना मोसागासिनो कमेन्ट हरना दोनहर सोरबा लोगो जायोबा नो जिआरबि आदाया नों कमेन्ट हरना दोनहरनो आदानाव सोरबा लोगो जायोबा जुदि बेसे समायना जिआरबि आंनाव सापर्ट दंखायो नेहा मुसाहारि जोंबो सापर्ट दंखायो नालाय जिआरबि नोंजोंहाय दानि लेखाफ्रा नै फिसाजोनि लेखाया नै साइन्स क्लास 5 मोनबाय लेखासो फरायसा आं कमेन्टबो हरा बुंबो हरा रावबो 4 years our primary it is our basic need because it is does give us mental and physical energy okay होनदों नै मोनसेजों हरगासिनो जिआरबि मोनसे आइडिजोंहाय साथामल'सै थांजोब्बाय फांसननि सङा जा मोजां खोनादों आब' खोनाहैदों आरोना आं खोनाहैयाखैसो नंबावदों कमेन्ट चेक खालामदोनो कमेन्ट चेक खालामनो जिआरबि खोमायाव खेबना लाना सादों सोर सोर दं सोर सोर थांखो आब'नो भिडिअ रानिं खालामबाय दंनो भिडिअ नायगासिनो दंनो मोनसे मबाइलजोंहाय जिआरबि नोंना आइडिया मोनफैदोंलै हेलौ नै बिरबाय मेक्स फैबाय जोंहा नै
आब' मा खबर? खबरा बिदिनोसै गिसि गोजां बोथोराव गोजां बोथोरलायनो बैसागुआवहायनो गिसिहाय खबरफोरा बैसागु बोथोर खाथिखायनो मा ओंख्रि जाखो आब'? नै ओंख्रियाहाय अनला ना ओमफाय मामोन मैखुन एवनाय। नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय बिरबाय मिक्स खोन्थाहरलाय। अके एमके आइदै थाम्फैसो अरबाय आंखौ आथिङाव। आंहाथ' मा होनदों बुजियासै आं खाथियाव फरायनोसै आंहाथ' मोहाहैनो मोननाय नंला आब'। मा होनखो? मोसाहैनो मोननाय नंला ना मा होनदों नों बिरबाय? जेरेमिया थांबाय नामा? थांबायगोन जेरेमियाना। मैसोजों आलु। मैसो गोथां ना गोरान? गोराना साबसिनलै मैसो बेदरा। बैसागुआव मोसाहैनो मोननाय नंला। बैसागुआव फैनो मोनलाय आरो होमबालाय हजोंनो जादो। JRB नोंखौहाय नार्जारि ब्लगा गाबज्रिदों आरो नोंखौ सापर्ट खालामबायनो नोंबो बेक हरफिनदो आरोना। नार्जारि लोगो खालामदोनो नों खालामहैदो थां बिफा। जोंहा माबा बिरबाय मेक्स मोनसे माबा हर दे लाइक हर दे। मोनसे लाइक हरनानै होदो आं खोबथेफिननोसैसोलै आंखौ। आब'आ आंनि सर्ट मुभिखौ नायाखै। नुसनाखैथ' आरो दा नायगोन दे। नार्जारि ब्लु लानो र' होना होनि आङो लायाबाबो। दानो उन्दुनो ओंखारनाय नामा? मा हारसिलाबायखोब्रा आंलाय। दानो उन्दुनो ओंखारनाय नामा? लाइक दान खालामबाय आब' थेंक इउ। उन्दुनो ओंखारबायथ' आरो नोंसोर कमेन्टबो हरा नालाय। बिरबाय मिक्स जौ लोङोबा नोंनो फेसबुकआव फाथायहरनोसै आं वाट्सएपजों माबाजों मेलजों लोङो दा। आं दङ हारसिं नङा किसको बोल रहा है तू? मुझे समझ में नहीं आया है। कमेंट नहीं दिया नीना राइस बात को लेकर बोला क्या? बिफोर ब्र सापर्ट खालामबायनो नोंखौ खालामदो नोंबो। एसेल' लोङो जौखौनो एसेल' लोङो मालाय बिरबाय मिक्सआ गैयाहाय। आं जौखौनो बारा लोंफेरा आंबो देग्लायबो बैसागुआव आङो नेमनि आन्था एसे लागोन गोखा गोखैयाव 1 थारिखआवथ' मिरामिसखासो नालाय। तुमको मेरे को तो फिर कमेंट क्यों नहीं किया? नेहाखौ सापर्ट खालामबायनो। नेहा आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा आदाया। दिल दे दिया होननाय गानखौ दामदों। नार्जारि आं गाबोन खालामगोन दे होनना बुंदों नै जोंहा बिफराहाय।
गाबोन खालामगोननो ओमफ्राय गाइसमोन आंनि सर्ट मुभिखौ नायहैदो दा होनदो नै बिरबाय मिक्सआ सर्ट मुभि गाबायनो दाना सर्ट मुभि देखाय लाबोदोंनो थांनानै नायलायदो बयबो गावजों गाव जोंबोथ' नोंसिनिखौ नायो नङाना नोंसोरबो नायना होनांगौ आरोना जेरै ब्लग होनदों अके र' होनदों जगिन्दार सिं हेल' होनदों हेल' वेलकाम मेरे एलबी में आने के लिए और मेरे एलबी में आने के लिए थैंक यू और लाइक नहीं किया है तो लाइक करो सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट करो प्लीज़ सब्सक्राइब करो मेरे चैनल को मैं भी करूँगी बाद में बिरबाय मिक्स होनदों मानो नुजायासै आब' बाबाय आं नोंसोर कमेन्ट हरा नालाय ओंखायनो नुजानो बादोंमोन आं नुबाय दा कमेन्ट खालामखादों नार्जारिया कमेन्ट खालामखादोंनो सोरनाव खालामदों बिफरनाव नीलेश्वर बर' हाय आगै वेलकाम आंनि एलबियाव मा ओंख्रि जानानै फैनाय आगै खोन्थाहरदो दे थेंक इउ जेरेमिया थेंक इउ जेरेमिया होनदों कमेन्ट हरना दोनदों आरोना नेहा मोनबेसे आइडि दङ मोनबेसे आइडि दंनो नेहा नोंहा बिमा आं दाखालि खालामबाय मोनथाम आइडिजों दे गन्थंनि गाहायाव सबाय बिमा दंलायो नामा आब'ना गन्थं गाहायाव सबाय बिमा दं बाहा गैया नाय थिल नाय नानि नासो नै बिदियावनो दङ नै बिदियावसो नानि ना फिसाजोना आंना बाबुआ उन्दुबाय नामा उन्दुबाय बिफाजोंहाय निहा आगै बैसोरो माबा मोना ओरैनो फैयो ओरैनो थाङो लाइक होआ मुं होआ गुबुन जाथिफोरा मैयाथ' मा होनहरदों गाज्रि होनहरलाबायथारो फाग्लासो सापर्टबो होआ ओमफ्राय बिफाफोर होनदों एमके लोगो खालामदो बेनोथ' नेहायानो थाम्फैया टेबोल सिङाव अरगासिनो आंखौ थाम्फैया फाग्लासो सोरबा आंजों लोगो गैया नामाथाय गाइसमोन नायदो नों नायदो आंबो बिदिखौ गुबुनफोरखौ रिप्लाय होनो बायो मोजां बुंहा दाथ' नोङो माबा मैया बिदिनो अबेनि गोदान हाबला फैयाथाय आलदा जाथिनि आरोना ओमफ्राय बिदिनो बोरै गाज्रि माबा माबि लिरना हरलाबाय थायो सासेखौथ' ब्लक खालामजादों ओजोंहाय नेहा बिमा मोनबेसे आइदि दङ मोनबेसे आइदि दंनो हनै बिफर बिफाया सोंहरदों मा एमके बोरोनो मोनब्रै बेनोना नेहा मुसाहारि मोनसे एमके मुसाहारि मोनसे ओमफ्राय रदे आब'नो दे आगै दे ओमफ्राय एन मुसाहारि ब्लगानो मोननै दे खालामगोरनो सोरखौ बुंनायलै दाना आंनि लाइफआव माबाया फैथारलालै जोंहा पियार जासुलाया
पियारजास्लाजों सोरबा लोगो दंबा लिंनानै लायदोलै पियारजास्लाखौ नेहा बिमा अनला होनबानो गावखौ अननांगौनो जिरिमिया कमेन्ट हरबाय दे नेहानो कमेन्ट हरबायनो खयथा जाखो टाइमालाय 11टा नार्जारि ब्लग सापर्ट खालामबाय दे फुल भिडिअ नायना दासोनो बिफोरा मोजां हामादों जेरेमिया आं लोगो खालामबाय दे अनगोन बिफा सना होनदों अनगोननो ओमफ्राय उदालगुरियाव थांबा होसोनो मोननाय नङा दे उदालगुरियाव थांबा होसोनो मोननाय नङानो गावखौहाय मेगना नैबाव सादोंलै आंना ओरै मेगनखौ नायावनो ओरैहाय मा जादोंथाय फुल भिडिअ नायबा एसे टाइम लायोना टाइम लायो थेंक इउ स' माच आरबि बसुमतारी थेंक इउ नो थेंक इउ थेंक्स स' माच फर गावबो उदालगुरिनिसोनो नेहाजों लेंहा जुमाय लोंहरगोन दे अमा बिबुजों जौ लोंहोगोननो हनै अमा बिबुजोंहाय बिफरा ओमफ्राय जोङो मा होनदों नै बिफर मोनसे थांनोसैनो दं MK अफिसियेलजों कमेन्ट सेक होनदों मानो होसोलाबायनो आंबो उदालगुरिनिसोनो गोसो जानोहाय नेहा मेगना जि मानदों आलौवो आंना नोगोद थाम्फैलै बे रुमाव दे नेहा बिमा लोखिनो कमेन्ट खालामलै मा जाखो बिमा गिदिर खर' बोरैबा मोनदों बे थाम्फैखौबो मासे हमना एवना जासिगौ आं आंनो जुमाया थोआ किं बियारसो लोंगोन कार्टुन मोनसे आङो माबासो लोङो मा होनोमोनलाय ब्रिजारसो लोङो आं ब्रिजार खर'आ माबोबाय नै खर' सादों ओरै बुदोंलायनो खर' सादों नै आदि सायोबो ओमफ्राय आं दोनथ'नोसै आब' उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट आब' नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनदों बाय गुड नाइट स्विट ड्रिम आब' आं दसे लाइभ लाथ'सै दे दे
थांसैनो लाइभ चेनेल लिभ लाथ'नि दे थांदो दे आंबो उन्दुनोसै जा उन्दु ओंखारहां मोनबाय आं दे आं कलगेटबो आंना फिसाला सिखारखो ना माखो आंनि आवगाय थांना बोरो होथेग्रायालाय बाबा थांगौ र' मानसि खारलाय बाबा uндуа मानो गाबनाय आं दे कलेटबो लोंहोगोन दे कक्लेटबो लोंहोगोन दे सोरगौ आंखौ बाय आब'नो बाय नेहा अके खयथा जागोनलाय टाइमा 11टा राइट जाबाय उन्दुनोसै नामा नोंसोरबो उन्दुनोसैबा आंबो उन्दुनायसै सानैल'सै गुड नाइट होनहरदो दे आंबो उन्दुनोसै दसे फेसबुक नायनानै उन्दुनायसै आंबो उन्दुनो ओंखारबायलै आङो उन्दुनो ओंखारबाय आव बाबुसोना आवनो दे गुड नाइट आंबो दसे फेसबुक थानि दे आंबो फेसबुकाव नायनोसै एसे सिरियाल नायसै आरोना गुड नाइट होनहरदो बिफोर गुड नाइट बाय बाय होनहरदो दे नेहा बिमा मोनसेल' हरबाय नामानो नेहा माया मोनसेल' आइडिजों सापर्ट हरखो ना माखो होनदों नोंखौहाय आं 12टासिम थागोन र' चेक खालामनिनो नों हारसिङै थाबाय दा आं उन्दुलांगोन होनबालाय नोंखौ दोनबाय थागोन आं हारसिङै comment guys please comment और लाइक कीजिए सब्सक्राइब कीजिए प्लीज मोनब्रै खालामगोन होननानो मोनब्रै खालामनो होनदोंमोन होनलाय नोङो बिमा आं हरगोन होननायमोन मैया बावदों दे आङो आलासि फैनानै बावदों सेभ खालामखाबायथ' आं नोंनि नाम्बारखौहाय बावबाय नामा बावदों बेना कमेन्टआनो स' जाफैयासैलै मानसिफ्रानो दङ साबा गोजोननो मोनसे थांगासिनो बेना कमेन्टखौनो हरला रावबो
बावसुलि बिमानो एम फैदों जोंहा हाय हेलौ एम नै कमेन्टआनो श' जाफैयासै आंना मारै जाखो MK नि हाबिबा दा औ कमेन्ट श' जायासै दोनसैलां कमेन्टआनो श' जायासै उन्दुनोसै आङो आं दोनबाय दे गुड नाइट बाय बाय